Hello लोगोफोर आंहा दिनै डिउटि गैथ'आ आरो डिउटिबो गैया खामानि मावनानै जानो हालालै लोगोफोर आं मानो होनोब्ला नै देहाया मोदोम सानाय एसे लोमजानाय बायदि मोनबाय मा जाबावगोन आरो सुटि दिनै बिदिसो जायोना मुलि जाबाय एसे लोमजानायनि बेयो पुरा थिक क्लियार जाबाय फैसायाबो हाबबाय दे गाइस मा फैसा हाबबाय जे आइनि फैसाया हाबमारबाय माने सोर गिदिं बिनिखौ नाय बिल्डिंखौ नायदो लोगोफोर नै दा बिनिफ्राय बे सायाव फैनानै आं दा बिल्डिंखौ गोजौसिन बैखौनो नुदों बे बिल्डिंखौनो बिथिंबो बिल्डिं नै बिथिं बिल्डिं बनायगासिनो जे बेवहाय खालि बिल्डिंनि अर्डारसो होनांगौ लोगो बिल्डिं जाखायो आरो माबायाबो इटाफोराबो गिदिर नालाय पुरा बिनिफ्राय बेसे देरसो जागोनदां इटाया जे मानो थाखाय हाबाखैमोनबा आइनि फैसाया हामारबाय माने माबा मोनसे मोजां जानायासो हामारबाय आरोना हाबमारबाय सालायफ्राबो गिदिंनो नागिरा दे दा नोंथांमोनानो बिदिनो आंखौ सोरबाफोर माबाफोर कमेन्ट हरगोन आरोना आं जेबो साना बेफोरखौ आरो एक्चुअलि बे भिडिअआ एसे गोलावबो जानो हागौ दे खिन्थु आखायाबो सालायगोन नामा आं आखाइ हमनासो माने भिडिअ खालामगासिनो दङ ओमफ्राय आं बेवहाय माने मबाइलखौ हराव दाखालि बनायदोंमोन ना बेयाव दोनदोंमोन ओमफ्राय बे मबाइलजों बिदि लाइट फुंदोंनानै बेयाव ओमफ्राय बिदि होदोंमोन दा बेयाव आं नायदोंमोन ओमफ्राय एसे सान्दुंबो दुंगासिनो दङ नालाय बेनिखायनो केमेरायाबो एसे मोजां नुवाखै जे आंखौ आइया मैया फन खालामनानै खिन्थाहरबाय 10 तारिख नालाय मैयाहाय ओमफ्राय हाबबाय जे मे मासनिबो हाबबाय ओमफ्राय जुन मासनिबो हाबबाय ओमफ्राय आंनियाबो हाबदो 10 तारिखआव जे बिकलंग मानसि नालाय आंबो सरकारनि मानसि मानो हाबगोन एसे माबा मोनसे प्रब्लेमनि थाखायबो हाबा जामा नेटवर्कनि प्रब्लेम बेफोरनि थाखायबो ओमफ्राय लोगोफोर जे नोंथांमोना जे आंखौ जे थियेटाराव नों थाला नामा जे सोरबा खायफा माने सोंगासिनो दङ जे थियेटाराव नों देग्लाय थाला नामा नै आङो दायो बेंगलराव दंथ'यो खामानि मावनो थाखाय जे खामानि मावनो फैलायबाय जे मानो होनोब्ला साख्रि बाख्रिबो गैया नालाय दा मा खालामनोसै फरायनोबो गैया नालाय जुदि सरकारफोरा जुदि नायनानै जुदि जोंखौ माबा मोनसे मावनानै खालामनानै जानो हाथों होननानै माबा मोनसे होबाथ' मोजांनो जागौमोन नाथाय गैया मोनसे गैया आरोना जे थियेटाराव आङो रायलायदोंमोन माने आंखौ फन खालामनानै सोंहरदोंमोन माने नोङो फैदो होननानै बुंदोंमोन नाथाय जे थांनोबो जानो हागौ खिन्थु दा बुंनो हाला खिन्थु जालाबो जानो हागौ फिक्स नंखाया दाबो बर्तमान दे गाइस मानो होनोब्ला जे सेलारिया आंहा फिक्स जायाखै बिनि थाखायनो आरोना माने जुदि फिक्स जायोबा थांनोबो हागौ आगष्ट मार्चआव दे लोगोफोर बे दा खिन्थु आं बुंनो हाथ'ला थांनोबो हागौ थाङाबो जानो हागौ मानो होनब्ला सेलारिनि थाखाय एसे मिलायाखै जे दा मा बुंनोसै दा जोंनि बर' थियेटारफोराबो माने गोबां माने फैसाबो मोना नालाय दा एसामिसफोराथ' हरथामावनो 4 लाख 5 लाख गाहाम जाखायो बिसोरनिया जोंनिया मा जायो 1.5 लाख 1 लाख 20 1 लाख 40 हरथामाव बिदि दा बेवहाय गोबां आर्टिस्ट थायो 50 जन 40 जन थायो ना बेनिखायनो दा जुदि आंखौ 30,000 नांगौगोन होननानै बुंबाथ' आंखौथ' मोननो हाखायागोन बेनिखायनो जे आं बाराबो बियाखै जे जास्ट माने इसेल' माने बिदों आरोना जे आं डाइरेक्ट खुला बुंदों जे दा नाय जे जानाय लोंनायाथ' नोंथांमोननिनो इनकामफ्राबो माने मा जायो बेवहाय सम मथे जों इनकाम मोनजाया सम मथे जों इनकाम मोनजायाबा मानसिया हामलांगोन आरोना बेनिखायनो माबा मोनसे जानानै जों थागोन थाखाय जे मार्चआवनो 5,000 6,000 जोंहा थांखागोन ओमफ्राय फैसाया बिथिं खम जालांगोन थायागोन बेनिखायनो एसे बारायना हो अब्ला आं पुरा पाक्का सियर थांखागोन होननानै बुंदों जुदि जायाबा आं थांखाया होननानै डाइरेक्ट बुंदों आरोना बे दा मा खालामनोसै ना बेनो जे फारसेथिं थाखा फैसानि एसे बिबामानिया जे फिक्स जाया थांनोबो आरोना जुदि खमाव जुदि थाङोबा जे जाखायो मानो होनोब्ला जे जोंनि बर' थियेटारफोरखौ बयबो नाया नालाय जे खालि
फारसे गुबुन हारिसो जाबाय नालाय माने जोंनि बर' गोजासो जाबाय नालाय जे बेलेगाथ' बुजिबो मोना नालाय दा बिथांमोना बुजि मोनबासो नायनो फैगौमोन दा एसामिसआ नाय गोबां माने आसामनि जेसेबां मानसि दङ बयबो नायखायो ना खिन्थु आङो सिगां उन्दैयाव एसे एसामिस थियाटारखौ नायदोंमोन ओमफ्राय दाखालि जानोखि गुवाहाटीयाव जे थियाटारनिफ्राय आं खारना फैदोंमोन ना अब्ला आं नायदोंमोन शुवालकुसियाव जे आङो थियाटारनिफ्राय मानो खारना फैदोंमोन गाइस खारना फैबाय ना जे निउसावबो होदोंमोन एक्टर एक्ट्रिसा खारलांबाय ना जे बे बाथ्राया आंखौ गोबाङानो आंखौ सोंदों बिथिं गहपुरावबो दाखालि धनन्जय आदाजों बेवहाय मिटिं जादोंमोन सेन्ट्रेलनि बुलिबाथौनि जे बेवहाय धनन्जय आदाया मेथाइ खननो थांदोंमोन जे बेवहाय आंखौ सोंदोंमोन जे नोङो मानो फैखो थियाटारनिफ्राय मानो खारखो होननानै जे आङो बिथांमोनखौ बुंदोंमोन सिदा सिदि फिक्स ओमफ्राय बिथांमोना बुंदोंमोन आंखौ जे नोंथाङा थियाटारनि बागै भिडिअ मानो लाबोआखै होननानै खायफाथ' एसे मिथिनो लुगैयोना नोंथांमोननिफ्रायबो जे निउसावसो होगासिनो दङ बिदि होननानै नोंथांमोनाबो एसे बुंना होनानै ना जे दायो बेथ' 4 मास 5 मास जाबायना बे बाथ्राखौ जे आरो बुङोबा माने मा एरना होनायसो जाहैगोन आरोना दा आङो बेखौनो बुंनो सानदोंमोन आरो आं जेबो माबाबो बुङा जुदि थियाटाराव बहुत प्रब्लेम आरो दै जायनोखि थांगोन बिथांमोनासो मिथिगोन आरो मा दाथ' गोबां बेवहाय दा एक्टिं खालामै दा पद्मधर आयं बिथांमोना थियाटाराव थायै बोराय जालांबाय दाबो गाराखै बिथांमोना खालामगासिनो दङ मानो होनोब्ला जायनोखि कालसारखौ मोजां मोनो बिथांमोना दुखु खस्थ'यैब्लाबो थानो लुगैयो ना थानो लुगैयो फारसेथिं नायोबा थाखा फैसाखौ एसे नायनानै थाङोबा मानिया न'खरथिंबो एसे होनो हायो दा नों जुदि मासावनो 5,000 6,000 थांबाय जुदि बिथिं न'थिं फैसा होनो हायाबा बेनि थाखायनो एसे थांनोबो उसुबिदा जायो फारसेथिं नायोबा कालसाराबो थानाय नङा बिथिंबो जायो फारसेथिं नायोबा बेबो दा मा खालामनोसै उपाय गैया गाइस ना जे थियाटारनिफ्राय खारना फैयाखै आङो दे गाइस डाइरेक्ट बुंखानानै थांदों जुदि बिदि होनो हायाबा थांखागोन आङो बिदि बुंदोंमोन आरोना थियाटाराव जे थांनायनिफ्राय लास्टसिम जायनाखि आङो थाबोनाय बेफोरखौ लाबोयोबाबो बुंबाबो बहुत माबाबो जागोन आं बुंथ'ला थांनायाव बिदि आरो बेनिखायनो जे नोंथांमोना जे सोरबाफोर जे थियाटाराव थांनो लुगैदोंबा थां मोजां रायज्लाय मोजाङै थांनानै जायनाखि बिगोमा थियाटारनि बिगोमा बिथांमोनजों नोंथांमोना मोजाङै रायज्लायदों आरो मोजां रायज्लायनानै थाखा फैसाया मा सिस्टेम होगोन मा होगोन बेखौ नोंथांमोना मोजाङै रायज्लाय जायनाखि थांनो लुगैदों नोंथांमोना मोजाङै थां मोजाङै एक्टिं खालाम खिन्थु आंहा थांनाय नङाबो जानो हागौ दे सोरबा जे लोगोफोरा आंखौ सोंगासिनो दङ बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नुदोंना नुवाखै आलफ्रेड बसुमतारीनि आलफ्रेड आदानि इउटुबखौ नोंथांमोना नायदोंना नायाखै बहुत इम्पर्टेन्ट दे बेयो खिन्थु जोंनि मा जायो लाजिनायसो जायो ना खिन्थु लाजिनानै थाबा मानिया ना बैफोर प्रब्लेमफोरा सल्भ जाया ना गोबां माने बिदि मानसिबो दङ नोंथांमोना नायाखैब्ला नायदो नोंथांमोनखौ आङो एसे माने खोनासंहोनोसै दै माने मा थेफा जानायफोरा आरो जायनाखि गथ' गोरलै मोनाखै आंनाथ' मुलिया जोब्बाय नालाय ओंखायनो फाननो सानदों आं बाजैनिफ्राय लांनो बावनो बाजैना आरो गोदान ब्रान्ड फैबावबाय नाइट विनार लायबो जाहैदों ब्लेक खौरानिफ्राय नाइट विनार मोनायाव देरहाग्रा जायो जाय मोनायाव जेनोना ओरैनो बाजैखौ कन्टेक्ट खालामदो आजिखालिथ' अनलाइनबो हगारलायबावबाय होनदों नामा वेबसाइटआव अनलाइनाव मोनखागोन गाइस नोंथांमोना रिजाल्ट मोनबाय अनलाइनाव मोनखागोन नै आरोबाव थांलायबाय बाजैनि खाथियाव
जे आलफ्रेड आदाया जे नोंथांमोननि गेजेरजों आरोबाव शेयार खालामनो थाखाय थांबाय बे लाजिनाय बाथ्रा नङा बे जुदि नोंथांमोना जे लाजिनानै थायोब्ला अब्ला नोंथांमोननि माबाफोर सल्भफोरा प्रब्लेम जायागोन बेयाव जेबो लाजिनाय बाथ्रा नङा सोरबाफोर बुंनो बा बे लांगा गान नङा नालाय जे बियो भिडिअ एसे मोजां खालामनो थाखाय आरो गोबां माने सेंग्राफोरनिबो गोबां माबा माबि बुस्थुफोराबो थाखाय माबा खालामनो थाखाय माने मोजां खालामनो थाखाय बुंदों ना जे गुबुन हारिजों मानो खारलाङो होननानै बैफोर प्रब्लेमनि थाखायबो खारलाङो होननानै ना नोंथांमोना जे नायदोंबा मिथिखागोन 75 बेसेबांबा भिउवार्स जाबाय बेसेबांबा मानसिया नायबाय नोंथांमोना नायाखै नायदों बारसिसो फैदों ओमफ्राय लोगोफोर दै गोदान थियेटारबो मोनसे खुलिदों होननानै खोनादों खिन्थु देग्लायबो मोनब्रै थियेटारानो थाखागोन सोरां मन्जु बेनिफ्राय बारलांफा आइराखि बेनि उनाव दा गोदान थियेटार सानदि बावलि ना मा आलायारन थियेटाराथ' गैला बेयाव गैला थांबाय बियो बा सिउ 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 बार फैदों गैला आं थियेटारनिफ्राय बेसेबां फैसा बेसेबांबा मोनखो जे नोंथांमोनखौ आं नेक्स्ट भिडिअ खिन्थागोन दे गाइस दै नेक्स्ट भिडिअ नै थियेटारनि बागै थ' नोंथांमोनखौ एसे बुंबाय जे बेवहाय जे बुंनायाव जे माबाफोर जुदि आंहा गोरोन्थि बाथ्रा आं बुंफ्लांदोंबा बर' रायजो राजानिफ्राय आंबो निमाहा बिदों आरो बे भिडिअआ एसे गोलाव जाबाय जे दायो आरो बर्थमान माबा माबि सोलिगासिनो दङ अनिल कमेडि खालामो नालाय अनिल नार्जारि ना मा नाम बिथांनि दा गोबां माने भाइरेल सोलिगासिनो दङ इउटुब खुलिबा नुयो इउटुबाव नुयो फेसबुकाव नुयो निउसाव होगासिनो दङ बिउ मा जामारबाय हाला आरो ना जे जन कार्जि नामा आदा जे बिथाङा बुंदोंमोन जे बिथाङा मा बुंदों बेखौनो नोंथांमोना नायलांदों खुलुमबाय बयखौबो सिखारनायाबो बांद्राय गोबाव जायाखै आंबो मेगनाबो एसे नै माबा जानानै दं दा खोथाया जाहैबाय आङो दिनै सिखारनाय लोगो लोगो फेसबुक खुलिनाय लोगो लोगो आं माखासे जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनि माखासे रल प्ले खालामग्रा बिसोरखौ आं नुनो मोन्दों स' आं बे बुस्थुखौनो आं होननो सानो जे अनिल जाय मानसिया एक्टिं रल खालामो बर'नि सर्ट मुभियाव हु इज अनिल सोर अनिलखौ नोंसोरसो बानायदों नोंसोर अडियेन्सफ्रासो बानायदों मा लाब दं ना एक्टिं दं ना मा बाल दङ बिसिनाव ना एक्टिं स्किल्स दं ना मा बाल दं नोंसोर जे बे अनिलखौ जे गोजौआव लांहोदों दिनै नोंसोरनो भुगि मा लाब दं ना एक्टिं दं ना मा बाल दं नोंसोरसो लांदों दिनै मा नुनो मोनखो बेखौ दिनै जे एफाग्राब गाज्रि जे मोनसे अडिअ मोनसे भाइरेल जादों मा नुनो मोनखो मा लाब दं आरो मोनसे खोथा खोनासं गावबा गावनि बिनानाव बिब' सोरबा न'नि सोरबा फिसाजोफोर दंबा सामलाय माखासे फिल्म इन्डास्ट्रियाव सानै हयै सोहर आंबो सासे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसि आरो बिसाखौबो आं बुंनो सानगोन बेबायदि जाल्ला माल्ला एक्टर जाल्ला माल्ला माखासे रल प्ले खालामग्राफोरखौ सानै हयै एवार्ड हो लिंहर इनभाइटेसन खालाम फिल्म अफार हरबानो दाथां रावबो बिनानावफोरखौबो बिब'फोरखौबो आं बुंहरदों फिल्म अफार हरबानो दाथां बे 1000 2000 3000 ओरैनो फैखायो खामानि मावबानो जेबो नङा मा सोर फैसा हरनो हानाय इन्डास्ट्रि दंलै बेवहाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव सोर फैसा हरनो हानाय दङ दिनै जोङो खस्थ' खालामनानै मावो खस्थ' खालामनानै मावहैथों दिनै मा अडिअ भाइरेल जाखो बेथ' बिराद गाज्रि होमबाथ' गाबोन आंनि बिनानाव आंनि सोरबा बिब'फोरखौ आंथ' हगारहरनो गिगोन होमबालाय लाब गैया बेफोरबादि मानसिनि फिल्मखौ बेफोरबादि मानसिनि मुभिखौ नायनानै जेबो लाब गैया दिनैनिफ्राय बाद हो नाम लाथ'बला आङो माखासे मानसिफोरनि फिल्म मुभि नायनायखौ बाद हो जेबो लाब गैया नोंसोरसो थोनहरदों दा नोंसोरनो भुगि
नोंसोरनो थनहरदों गोजौ लेभेलाव नोंसोरनो भुगि दा नोंसोरनो गाहायाव लाबोफिन आरो नोंसोरनो अडियेन्सनो पाब्लिकनो 1 सेकेन्डबो नाङा नोंसोरनो पाब्लिकनो बेबादि फिल्म बेबादि माखासे मानसिफोरनि फिल्मखौ गाहायाव लाबोनो थाखाय 1 सेकेन्डबो नाङा मारै 1 सेकेन्डबो नाङा जे बिसिनि मुभि नुबाय बिसिनि फिल्म नुबाय स्लाइडल' खालाम मबाइलखौ नायनांगौ दरखार गैया भिउ थाङाबानो जायो नोंसोर मा सानो नोंसोर हट कमेन्ट्सआव थैंक यू सो मच